Guys. Hey guys, welcome back to my अरुण बागड़ी यूट्यूब। Hey guys, welcome back to my मेरा यूट्यूब चैनल पे। आज हम घूमने के लिए आ रहा है जो रोड है ना न्यू माने गोदान रास्ता लामा दं आरोना जोंनि बेजानो बानायगासिनो दं बेहायनो माने गिदिंनो फैबाय आरोना जों मा खालामनो बेकार अखाया मैयासो हादों नालाय दा कुनु खेथिनि कारणे एख' माबा जाथ'वाखै थ' गाबोन समफोर जासिगोन आरोना माने खदाल जावनाय एबा माने हालेवनाय आरोना थ' गाइस माने दिनै जों गिदिंनो फैबाय केमेरामेन गाइस दं आकाश आरो आं माने लोगोसे सानैबो माने गिदिंनोसै आरोना स' नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायबाय थादो मा होनो गाइस आप लोग अंत तक देखते रहिए गाइस। आरो गाइस नोंथांमोना दा नुखादोनो माने क्लियारलि माबा मोनसे माने येलो नांदों आरोना नोंथांमोना माने साननि पसाता माने नांदों आरोना पुरा सान्दुं दुंना होदों आरोना मोनाबिलि नालाय मेक्सिमाम 4 बाजिदों दा गरम दिन नालाय मोनानायखाय तारमाने एकदम बरिया नुदों आरो नोंथांमोना। Big kami yan sa Burhomtan. Mana Burhomtan na kami ke harus na turning lalis na guys. Ni nama tu just na bila guys माने जों दायो थांगासिनो दं आरोना मोजां सालायब्रा आय्या थ' दसेनि आगोलाव जों एल टार्निं लानोसै आरोना गाइस नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायबाय थादो रैलाखै मबाइला बादबा आरो गाइस माने नै बे माने गोदान लामा आरोना मोजाङाव दे मबाइला होमबा गोलैलांबा सेस आरो माने बे गोदान लामा जादों आरोना जोंनिथिं फ्राय माने फिसा मेला तारमाने लामाया जाजोब्बाय आरोना गाइस मानो होनोब्ला 2021 माने कमप्लिट जानांगौ आरोना रास्ताया मदिनि हुकुम मथे आरोना बे जादोंबो फ्राय जायफोरा जानांगौ माने जादों आरो जायफोराथ' जायाखै माने जेनेबा लामा सिंना जायथुनाखि माने जोंनि एसे मेन लामा बायदिया जादों आरोना बेबो पाक्का जाबाय बे एक्चुअली माने जाथावाना आरो अब्लाबो जादों आरोना धन्यबाद थेंक इउ बिजेपि सरकारखौ लामाखौ जिकुनु न'आव बानायना होदो। सफैबाय माने जोंनि हजाय डिस्ट्रिक्टआव प्राय लामाया माने थिगानो जाजोब्बाय आरोना मेन लामाया जायथुनाखि जों माने हाथाय बाजार थांनोबो माने लामाया मोजां जाजोब्बाय आरोना आरो माने जोंना बिराद माने सानथा आं माने सप्ता खननैसो 15 दिनसो जाबायमोन आरोना गाइस भिडिअ हेगारिया दा तारमाने दिनै एसे फ्रि मोनदोंमोन आरोना आरो गाबोन समफोरनिफ्राय फ्रि मोननाय नङागोन मानो होनब्ला फोथारनि खेथि अखा हादों माने दा फोथारनि खेथिखौ मावनांसिगोन बेनिखायनो तारमाने टाइम मोननाय नङा खोमा आरोना गाइस थ' गाइस दिनैनि टपिकआ बेनो आरोना जों माने बेजा गोदान लामा आं जोंनि खाथिब्लाबो आं
आजि बानायनायाथ' 2021 नि फार्स्ट माने मन्थावनो जादों आरो ना कमप्लिट जादों थेवबो आं फैयाखैमोन आरो ना माने बै ससे फैदोंमोन आरो ससे जादोंमोन लामाया थेवबो आं इजा फैयाखैमोन माने ओरैबायदि मोजां बानायदों माने नंला आरो ना बेखौनो जानानै जों जथेस्थ' होननानै सानना लानांगोन मोजां बेनो माने लामाया फिस जादों आरो ना खिन्थु जोंनि खिनिना खिन्थु फिस जायाखै आरो ना ब्लकनिसो जादों सिस ब्लक बेबायदि जानांगौ आरो ना लामाफ्रा आरो गाइस दा नोंथांमोना मिथिखागौ दा दैज्लांनि दिन बेनिखायनो आं प्राय भिडिअ होनो हायाखैमोन आरो ना मेक्सिमाम 15 days 15 दिनसो जादों भिडिअ होनो हायाखैमोन ओमफ्राय दा भिडिअ होबाय आरो ना आरो 15 दिनसो जागोन सागे गाइस भिडिअ होनो हानाय नंगोन थिग गैया बेनि गेजेरावबो भिडिअ फैनो हानाय थेवबो 15 दिनसोखौ आं सम होखाबाय आरो ना आरो दा नुखादों नोंथांमोना एसे दै जादों दा खेथिनि सिजन जाबाय दा सोरबा सोरबाथ' माइ गायबायानो माने गाइस दा नायदो नोंथांमोना लामाखौ मोजां नांखानाखै आरो जा पुरा फोथार आरो ना गाइस दा माने खेथिनि सिजन नालाय दा गाइस जोंनि बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआवसो बिराद बिसुदिया जादों मानो होनबा जोंनि खुनु दै फैनायनि बेबस्थायानो गैया थारमाने केनेलनि बेबस्थाबो गैया इन्डियान नालानि बेबस्था गैया खिन्थु पुरना गामि एबा बेलगुरि जिखुनु हक जेनेबा कार्बि आलं आरो ना कार्बि आलंआव सब माने दैनि बेबस्था दं नालाय बेफोराव खेथिफ्रा जाजोब्बायानो दा माने माइआ सोमबायानो आरो ना ओइ लाहिन साइडथिंथ' आरो क'क्राझार नोंथांमोन नायबाय थादों जेनेबा क'क्राझार बाक्साथिंथ' माने गैलानो आरो पुरा मोननोसो जाबाय खोमा खिन्थु नाथाय जोंनि बेहाय दासो जादों माने एबार बिराद उनाव जादों आरो ना आमथिसुवानि उनावनो गायोमोन आरो ना दाथ' बहुत दिन जालांबाय आमथिसुवानि बहुत थारमाने थांबाय आरो ना आजि 1 मायानो जासिगोन नामा थारमाने अखाबो हायाखै माबो हायाखै आजि 5 दिन जादों 5 दिन इदि जादों आरो ना ज्रेब हाबाय थानाया एसे माने गायनायनि माने खाबुखौ मोन्दों आरो ना नाथाय मा खालामनो गाइस गायनायनि खाबु मोनबाबो खोथियानो जायाखै बेनो मेन प्रब्लेमा दा दिनैनि ट्रफिया बेसनोसै गाइस आरो दसे लामाखौ दोनथ'नोसै नोंथांमोना नायबाय थादो आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों नोंथांमोना प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे आंनि गोदान भिडिअ बिदि फैबाय थायो आरो गाइस आंनि मोनसे सेकेन्ड चेनेल दं अरुण बाग्लारि अफिसियेल स' नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंकखौ मोनगोन नोंथांमोना प्लिज थांनानै मामा चेनेलखौ नायबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो दिनैनि भिडिअआ दसे जासिगोन ओमफ्राय जोबसिगोन आरो guys दे होमबा गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन आरो जोङो दायो माने न'आव थांसै आरो ना बारा देरि थाथाव जाया मानो होनब्ला खेथिनि सिजन आरो प्रब्लेम बहुत स' गाइस नोंथांमोनखौ आरो खेमसे बेयाव फिन बुंनाय जाबाय नोंथांमोना आंनि चेनेलाव जुदि गोदान फैदोंबा प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामना हो आरो गोदान चेनेल दं अरुण बाग्लारि अफिसियेल होननानै नोंथांमोना बेहाय खालि मेथाइल' मोनगोन स' नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय दा गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसै जोबसिगोन बाय